बेनो मिशन बेनो बिजन सार जों नुबाय थादों बे आइफुलि दैसाखौ दा बेखेवना होबाय दा बे दाला आं बानायबोनायसो बे आइफुलि दाला आं बानायबोनायसो जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै आरो आं बेलेग खामानि नुवाखै मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन नायनो मोजां बे मोननै खामानिखौ मावनो हादों जों बेफोरखौ मावनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा बेनो बा गरखा होन बा बेंगलि बा गार' राभा राजबंशी मुस्लिम नाथजुगि सूत्रधर अन्तत' जेसेबां जाति जनगोष्ठी दं बयबो दिनै बे मिटिंआव ओंखारफैदों जोंखौ सहयोग खालामनो आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाति जनगोष्ठीनि लिडारफोरखौ जे माने एसेबां खस्थ' खालामनानै जोंनि बे मिटिंआव फैनायनि थाखाय आरो जोंना उद्देश्यआ बेनो फैगौ लकसभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लकसभायाव जेरैखिजाया देरहासार जानांगौ आरो आं दिनै जिखिनि नुदों जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिशनाव दङ जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन खिन्थु जोंनि पजिशना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै सार बिपिएफआवहाय मिशन दङब्ला बिपिएफआ मा दङ बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन बेनो बिजन सार जों नुबाय थादों बे आइफुलि दैसाखौ दा बेखेवना होबाय बे दाला आं बानायबोनायसो बे आइफुलि दाला आं बानायबोनायसो जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै आरो आं बेलेग खामानि नुवाखै मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन नायनो मोजां बे मोननै खामानिखौ मावनो हादों जों बेफोरखौ मावनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा बेनो साथाम क'क्राझाराव 1 नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव 2 नाम्बाराव खाम्फा बरगयारी 3 नाम्बाराव प्रिथिबिराज नारायण देबमोन बे साथामनि गेजेराव सोरबा सासे मोनगोन सार बिपिएफ दोलोआवहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय रोङि मानसिखौ लानो गोनां जादों सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो जों बयखौबो समानै सनमान होयो